Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै बर' थुनलाइनि सायाव टेट आनजादनि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट टपिक लानानै फैदों। स' बे टपिकनि मुङानो जादों बर' थुनलाइनि मिशनारि मुगा। स' जोबोद इम्पोर्टेन्ट। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि सावरायनो लानाया बर' थुनलाइनि मिशनारि मुगा जोबोद इम्पोर्टेन्ट टपिक। स' जोंनि बर' थुनलाइखौ माने खायसे मुगायाव बाहागो खालामनाय जादों जेरै मिशनारि मुगा, अलंबार मुगा, बिबार मुगा, गोदान बर' थुनलाइ मुगा बेबायदि खायसे मुगायाव बाहागो खालामनाय जादों। जे समाव खृष्टान मिशनारिफोरा फैनानै जोंनि बे बर' थुनलाइयाव खायसे लेखाफोर लिरना गालांबाय। स' जा बर' थुनलाइयाव खायसे भान्डार होलांबाय बेखिनि समखोन्दोखौ मा मिशनारि मुगा बुंनाय जायो। थिग बेबायदिनो बिबार लाइसिनि गेजेरजों माने खायसे बर' लिरगिरिफोरा जा थुनलाइ सोरजिनानै बर' थुनलाइयाव भान्डार होबाय बैखिनि समखोन्दोखौ बिबार मुगा। थिग बेबायदिनो अलंबार लाइसिनि गेजेरजों अलंबार मुगा जादों। बिदिनो बर' थुनलाइ जोनोम जानायनिफ्राय 1952 मायथाइनिफ्राय जा थुनलाइ सोरजिबाय बेखिनिखौ गोदान बर' थुनलाइ हिसाबै हमनाय जादों। थिग बेबायदिनो मा बिसोरनि बिहोमाफोरखौ नायनानै बर' थुनलाइखौ माखासे मुगायाव बाहागो खालामनाय जादों। स' नाथाय आं दिनैनि बे भिडिअ'आव जास्ट मिशनारि मुगानि बागैल' सावरायनो लानाय जादों। बर' थुनलाइनि मिशनारि मुगा। स' बेनि इम्पोर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ होनाय जादों आरो बे भिडिअ'आव नायलांनि। फार्स्ट पइन्टआव दङ मा आसामाव मिशनारिफोरा फैनानै धोरोम फोसावनो थाखाय बर' गामि गामि गिदिंनानै बर' रावखौ सोलोंनानै लादोंमोन आरो बर' रावखान्थि आरो हारिमुनि बागै खायसे लेखा लिरलांदोंमोन। बै समखोन्दोखौनो बर' थुनलाइनि मिशनारि मुगा होननानै हमनाय जायो। स' जेब्ला माने जोंनि बे भारत हादरखौ माने ब्रिटिशफोरा सासन खालामदोंमोन खुंदोंमोन ना। स' बै समाव मा खृष्टान मिशनारिफोरा जोंनि बे आसामावबो फैनानै मा जादोंमोन गामि गामि गिदिंथिंदोंमोन। गामि गामि बर' गामि गामि गिदिंनानै बिथांमोना मा बर' रावखौ सोलोंनानै लादोंमोन। धोरोम फोसावनायनि खाबुनि थाखाय बिथांमोना बर' रावखौ सोलोंनानै लादोंमोन आरो लासै लासैनो बिथांमोननि खायसेफोरा मा बर' थुनलाइनि बर' रावखान्थि हारिमुनि बागै खायसे मा लेखाफोरबो लिरना गालांदोंमोन आरो बे लिरना गालांनाया जोंनि बर' थुनलाइखौ संदाननायाव खायसे जोंनो मा होदोंमोन भान्डारि होलांदोंमोन बा कन्ट्रिबिउसन होदोंमोन। बे खृष्टान मिशनारिफोरा जाय समखिनियाव बर' रावनि बागै रावखान्थिनि बागै खायसे लेखा लिरलांबाय बै समखोन्दोखौनो मा होनना बुंनाय जायो बर' थुनलाइनि मिशनारि मुगा होननानै हमनाय जायो। जोबोद इम्पोर्टेन्ट पइन्ट। स' नायलांनि जों नेक्स्ट पइन्टखौ। नेक्स्ट पइन्टआ जाबाय बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मिशनारि मुगाया 1797 निफ्राय 1959 मायथाइसिम जागोन होनना बुंदों बिथाङा। माने बर' थुनलाइनि राफोद थुनलाइगिरि बिथां बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मानो बे मिशनारि मुगाखौ मानिफ्राय मा हमनो हागोन 1797 मायथाइनिफ्राय 1959 मायथाइसिम हमनो हायो होनना बिथाङा बुंदों आरो। स' 1797 निफ्राय बेसेबां 1959 मायथाइसिम आरो बेयो थांनाय 2019 मायथाइनि आसाम टेट आनजादाव फैखांबाय। बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मिशनारि मुगाया बबे मायथाइनिफ्राय बबे मायथाइसिम बे फैदोंमोन थांनाय 2019 मायथाइनि आसाम टेट आनजादाव। स' जोबोद इम्पोर्टेन्ट पइन्ट। नेक्स्ट पइन्टआ जाबाय मधुराम बर'नि बादिब्ला थुनलाइनि मिशनारि मुगाया जागायदोंमोन रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ फोसावनाय एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार 1784 मायथाइनिफ्रायनो। स' बिथां मधुराम बर'नि बादिब्ला नाथाय मानो बर' थुनलाइनि बे मिशनारि मुगाया माब्लानिफ्राय जागायदोंमोन माने गिबि रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ गांसे लेखा लिरजेनदोंमोन बर' रावनि बागै एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार होननाय लेखा लिरदोंमोन। बे कसारि ग्रामार लिरनायनि समनिफ्राय मा बर' थुनलाइनि मिशनारि मुगाया जागायदों होनना बुंदों मधुराम बर'आ। स' बिथांनि मथेबा 1784 मायथाइयाव रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ जे गांसे लेखा लिरबाय मा एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार बै समनिफ्रायनो मा मिशनारि मा मुगाखौ हमनो हागौ होननानै बुंदों आरो। बे जाबाय मधुराम बर'नि बादिब्ला। मधुराम बर'नि मथेब्ला 1784 मायथाइनि बबे लेखानिफ्राय रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ जेब्लानोखि लिरजेनो एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार। स' बे फोसावनाय दिननिफ्रायनो मा बै समनिफ्राय 1784 मायथाइनिफ्राय मिशनारि मुगा हमनो हागौ होनना बिथाङा बुंदों। नाथाय बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला 1797 मायथाइनिफ्रायनो गोसोआव लाबानो जाबाय डिफारेन्सखौ। बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला 1797 मायथाइनिफ्राय
आरो मधुराम बर'नि बादिब्ला 1783 मायथाइनिफ्राय स' नेक्स्ट जों गुबुन मोनसे पइन्टखौ नायनोसै गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय मा गुबुन मोनसे पइन्टआ जाबाय खायसे स्कलारफोरा बे मिशनारि मुगाखौ एन्डेल मुगा होननोबो नाजायो आरो खायसे स्कलारफोरा खायसे पण्डितफोरा मा बे मिशनारि मुगाखौनो एन्डेल मुगा होननोबो नाजायो आरो बिथांमोना एन्डेल मुगा होननाबो बुंदों आरो खायसेफोरा मानोना गिबियाव मा रेभारेन्ड सिडनी एन्डेलानो न रेभारेन्ड माने एस एन्डेलानो मा खालामदोंमोन लेखा लिरजेनदोंमोन मा लेखा लिरदोंमोन एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार होनना लिरदोंमोन माब्ला 1784 मायथाइयाव नङा होमबा स' एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार आरो बिथांनि बिहोमाया बिथांनि कन्ट्रिबिउसना बे गांसेल' नङा बिथाङा दिकासारि जोंनायबो लेखा लिरबावदों स' बिथांनि बे कन्ट्रिबिउसनखौ नायनानै खायसेफोरा बेखौ मा होनना बुंदों बे मिशनारि मुगाखौ एन्डेल मुगाबो होननानै बुंदों आरो स' गोसोआव लानो गोनां पइन्ट बेनि उनाव जों गुबुन मोनसे पइन्टखौ नायनोसै गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय मा B.Ed हक्सना गिबि बड' सोदोबखौ बाहायजेनदोंमोन जोंदि दा बर'फोरखौ बड' होनना बुङोना बर' जोंनि बे बर' सोदोबखौ गिबि सोर बाहायजेनदोंमोन B.Ed हक्सन साहाबा बाहायदोंमोन गावनि मोनसे आर्टिकेलाव बिथाङा बेखौ बाहायदोंमोन B.Ed हक्सना आरो बिथाङा बे बड' सोदोबजों मा बुंनो थांदों बिथाङा बे बड' सोदोबजों बर' हारि आरो बर'नि बिमा रावखौ फोरमायदोंमोन बिथाङा बे बड' होनना बुंनाय गावनि आर्टिकेलाव जा बड' होनबाय बे बड'जों बर' हारि बर' जातिखौ आरो माखो बर'नि बिमा रावखौ जोंना लेंगुवेजखौ फोरमायनो थांदोंमोन आरो जोबोद इम्पर्टेन्ट पइन्ट फैनो हागौ बेबो न स' बेनि उनाव जोङो खायसे पइन्टसफोरखौ नायबावनि नेक्स्टआ जाबाय मिशनारि मुगायाव नुजानाय खायसे गोनां लेखाफोर खायसे मिशनारि मुगायाव मिशनारि एजआव खायसे गोनां लेखाफोरखौ जों सावरायनि बेनिफ्राय गोबां कुइसन जायो टेट आनसाराव स' गिबिया जाबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेल स' रेभारेन्ड सिडनी एन्डेला मा लिरदों एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार 1784 मायथाइयाव एन आउटलाइन अफ कसारि ग्रामारखौ सोर लिरदों रेभारेन्ड सिडनी एन्डेला स' गोसोआव ला एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार बेनो गिबि लेखा ना बर'नि बागै लिरनाय गिबि लेखा बियो ग्रामार कसारि ग्रामार माब्ला सोर लिरदोंमोन रेभारेन्ड सिडनी एन्डेला माब्ला लिरदों 1784 मायथाइयाव गोसोआव लाब्लानो जाबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेला जाबाय कसारि ग्रामार लिरदों गिबि 1884 बेनि उनाव नेक्स्ट पइन्टआ जाबाय मा रेभारेन्ड L.O. स्क्रेप्सरुटआ लिरदोंमोन ए शर्ट ग्रामार अफ मेस अर बर' लेंगुवेज 1789 मायथाइयाव बिथाङा लिरदों माने रेभारेन्ड L.O. स्क्रेप्सरुट मा लिरदों ए शर्ट ग्रामार अफ मेस अर बर' लेंगुवेज जोबोद इम्पर्टेन्ट लेखा स्क्रेप्सरुटआ मा लिरदों शर्ट इनिफ्राय एसे लिंक खालामना ला स्क्रेप्सरुट एस नंगौ ना नेक्स्ट स्क्रेप्सरुटआ लिरनाया जाबाय शर्ट ग्रामार जोंथ' माने बिजाब नांखायासै गोसोआव थाग्रानि खिन्थु बबेखौ सोलिदों बेहा कनफिउजन जानो नागिरो ओंखायनो एसे ट्रिक हिसाबै बाहायबानो जाबाय न लिंक खालामना ला स्क्रेप्सरुट माने शर्ट एस नङा होमबा स' L.O. स्क्रेप्सरुटआ लिरदों मा ए शर्ट ग्रामार अफ द मेस अर बर' लेंगुवेज माब्ला लिरदों 1789 मायथाइयाव नेक्स्ट जाबाय मा J.D. एन्डारसन बे J.D. एन्डारसन लिरदों डिमासा भकेबुलारि माब्ला लिरदों 1795 मायथाइयाव गोसोआव लानो गोनां स' बेखौ माबोरै गोसोआव लानो जोङो मोनसे लिरदों D for डिमासा ना गोसोआव लाबानो जाबाय J.D. एन्डारसन लिरनाया जाबाय डिमासा भकेबुलारि D दंना D for डिमासा गोसोआव लादो J.D. एन्डारसन एसे लिंक खालामनो सोदों ना D निफ्राय डिमासाखौ गोसोआव लाहरबानो जाबाय ना J.D. एन्डारसन लिरनाया मा डिमासा भकेबुलारि माब्ला लिरदों 1795 मायथाइयाव नङाबा जोंहा कनफिउजन जायो J.D. एन्डारसन लिरनाया बबे मोनसे होमबा एन आउटलाइन अफ कसारि ग्रामारासो ना ए शर्ट ग्रामार अफ द मेस अर बर' लेंगुवेज बेबायदि कनफिउजन जायो आरो ना स' नै D निफ्राय Dखौ गोसोआव लाबानो जाबाय डिमासा ना J.D. एन्डारसना लिरनाय लेखानि मुङा जाबाय डिमासा भकेबुलारि माब्ला ओंखारदोंमोन 1795 मायथाइयाव जोबोद गोसोआव लानो गोनां पइन्ट नेक्स्टआ जाहैबाय मा ए ख्रिस्टियान सेना लिरदों ए ख्रिस्टियान सेन लिरगिरिया ए ख्रिस्टियान सेन बिथाङा मा लिरदों ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज 1904 मायथाइयाव लिरदोंमोन बिथाङा 1904 मायथाइयाव ओंखारदोंमोन बियो ए ख्रिस्टियान सेना लिरनाया जाबाय ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि ख्रिस्टियान द कसारिखौ गोसोआव लाब्लानो जाबाय CH जों काछारि ना ए ख्रिस्टियान सेना लिरनाय लेखानि मुङा जाबाय मा ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज जोबोद गोसोआव लानो गोनां नेक्स्टआ जाबाय नेक्स्ट पइन्टआ जाबाय बेस्टलआ मा लिरदों डिमासा ग्रामार लिरदों डिमासा ग्रामारखौ लिरदों बेस्टलआ लिरदों 1906 आव लिरदों बिथाङा बेस्टलआ लिरनाया जाबाय डिमासा ग्रामार
स' बेखौबो एसे सर्ट हिसाबै ला बेस्टल डिमासा ग्रामार BDG नाला BDG स' बेस्टला लिरदों डिमासा ग्रामार BDG बे लेटारखौ गोसोआव लाबा बेखौ एसे गोसोआव थागोन आरोना BDG बेस्टल डिमासा ग्रामार बेस्टला मा लिरदों डिमासा ग्रामार लिरदों स' जोबोद इम्पर्टेन्ट नेक्स्टआ जाबाय मा रेभारेन्ड एस हालफार्सरुटआ लिरदोंना रेभारेन्ड एस हालफार्सरुटआ मा लिरदोंनो बर' ग्रामार लिरदों बेनो जोबथि लेखा 1959 मायथाइयाव बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मिशनारि मुगाया 1959 मायथाइसिम मोनदों नालाय स' 1959 मायथाइयाव लिरदों बेखौ रेभारेन्ड एस हालफार्सरुटआ लिरदों बर' ग्रामार जोबोद गोसोआव लानो गोनां नैबे रेभारेन्ड सिडनी एन्डेला लिरनाया बाय सिगाङाव थांनांगौमोन आंनि लिरनाया जोबनायाव जाहैदों थालांनानै उनाव लिरनाय जादों स' रेभारेन्ड एस एन्डेला आरो गांसे लेखा लिरबावदों मा बे बिजाबनि मुङा जाबाय जोबोद इम्पर्टेन्ट लेखा बियो दा कासारिस होननाय लेखाखौ लिरदों माब्ला लिरदोंमोन 1911 मायथाइयाव रेभारेन्ड सिडनी एन्डेला दि कासारिस होननाय लेखाखौ लिरदों जोबोद इम्पर्टेन्ट लेखा बे बर'नि खायसे खुगा मेथाइ बर'नि जारिमिन बर'नि हारिमुनि बागै बेवहाय रोखा रोखायै मा मुंख'नाय दङ स' जोबोद इम्पर्टेन्ट लेखा बियो दा कासारिसखौसो लिरदों प्राय गोबाङानो मिथिगौ बेखौ दि कासारिस बिजाबखौसो लिरदों रेभारेन्ड सिडनी एन्डेला माब्ला लिरनाय 1911 मायथाइयाव स' गासिबो लेखाफोरानो जोबोद इम्पर्टेन्ट बेनि उनाव जों दानिया मोननैसो सोंलु सावरायनोसै थांनाय आसाम टेट 2019 मायथाइयाव मोनब्रै सोंलु जादोंमोन बेनिफ्राय जों नायलांनि आरो बेजों लोगोसे मोननै उफ्रा सोंलु होफादेरनाय जादों आङो नायनि सोंलुफोरखौ से नाम्बारा जाबाय बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मिशनारि मुगाया जाबाय जों दासो सावरायबोबाय बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला मिशनारि मुगाया माबेनिफ्राय माबेसिम न' आसाम टेट 2019 1797 मायथाइनिफ्राय 1959 मायथाइसिम बि नाम्बारा जाबाय 1920 मायथाइनिफ्राय 1939 मायथाइसिम 1911 निफ्राय 1937 मायथाइसिम 1921 निफ्राय 1942 मायथाइसिम स' कारेक्ट अपसना मामोन ए बानेश्वर बसुमतारीनि बादिब्ला माने मिशनारि मुगाया जाबाय मा 1797 मायथाइनिफ्राय 1959 मायथाइसिम जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै बेबो 2019 आसाम टेटआवनो फैदोंमोन नायनायनि नाम्बारा जाबाय ए ख्रिस्टियान सेना लिरनाय ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज बिजाबा ओंखारदोंमोन माब्ला ओंखारदोंमोन जों दासो मोनबोबाय ए ख्रिस्टियान सेना गांसे लेखा लिरदोंमोन बे लेखानि मुङा जाबाय ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज न' स' बे बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन होनना बुंदों स' बेयाव मोनब्रै अपसन दङ 1906 मायथाइ 1932 मायथाइ 1904 मायथाइ आरो दि नाम्बारा जाबाय 1905 मायथाइ स' कारेक्ट अपसना बबे कारेक्ट अपसना जाबाय 1904 मायथाइ सि 1904 मायथाइयाव ए ख्रिस्टियान सेना लिरनाय ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज बिजाबा ओंखारदोंमोन 1904 मायथाइ जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै बे सोंलुआबो 2019 आसाम टेटआवनो फैदोंमोन 3 नाम्बारा नायनि गाहायनि बबे बिजाबखौ जेडि एन्डारसना लिरदोंमोन जेडि एन्डारसना लिरनाय लेखाया बबे नायसन जोङो बहाय दङ ए नाम्बारा डिमासा भकेबुलारि दङ 1985 मायथाइयाव ओंखारदोंमोन बर' ग्रामार दङ 1995 मायथाइयाव ओंखारदोंमोन डिमासा ग्रामार दङ 1906 मायथाइयाव स्केचेस अफ आसाम बे ओंखारदोंमन 1952 मायथाइयाव स' बबे अपसना कारेक्ट अपसना जों दासो मोनबाय जेडि एन्डारसना लिरनाय लेखाया जाबाय डिमासा भकेबुलारिमोन न' डिमासा भकेबुलारि डिमासा भकेबुलारि 1985 मायथाइयाव जोबोद इम्पर्टेन्ट डिमासा भकेबुलारि लिरदोंमोन माया जेडि एन्डारसना गोसोआव ला बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै बेबो आसाम टेट 2019 मायथाइयाव फैदोंमोन जोबोद इम्पर्टेन्ट 4 नाम्बार सोंलुआ जाहैबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेला बर'नि जारिमिन हारिमु खुगा थुनलाइ आरो रावनि सोमोन्दै लिरनाय बिजाबा जाबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेला जोङो गांनै लेखा मोनबोबाय दासो ना दि कासारिस होननाय गांसेया जाबाय मा एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार स' बे लेखाया रेभारेन्ड सिडनी एन्डेला लिरनाया मा बर'नि जारिमिन थानाय हारिमु थानाय खुगा थुनलाइ आरो रावनि सोमोन्दै लिरनाय बिजाबा जाबाय मा बबे गांसेया बहाय मोनब्रै अपसन दङ ए नाम्बारा जाबाय दि कासारिस 1911 मायथाइयाव ओंखारदोंमोन एन आउटलाइन अफ कसारि ग्रामार 1884 बर' ग्रामार 1959 ए शर्ट ग्रामार अफ द मेजर बर' लेंगुवेज 1989 मायथाइ स' कारेक्ट अपसना जाबाय ए दि कासारिस
दि कासारिस बिजाबाव बर'नि जारिमिन बर'नि हारिमु खुगा थुनलाइ रावनि सोमोन्दै लिरनाय दङ जोबोद इम्पर्टेन्ट लेखा बियो स' दि कासारिस माब्ला ओंखारदोंमोन 1911 मायथाइयाव बेनि उनाव 5 नम्बर सोंलु बेयो थांनाय 2019 मायथाइयाव फैयाखै बे उफ्रा सोंलु आं मोननै होदों स' 5 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा बड' सोदोबखौ गिबियाव बाहायजेनदोंमोन बड' सोदोबखौ गिबियाव सोर बाहायजेनदोंमोन बय मोनबेयावसो दङ रेभारेन्ड सिडनी एन्डेल B.N. हॉक्सन Z.E. एंडरसन रेभारेन्ड L.O. स्क्रेप्सर स' कारेक्ट अपसना मामोन जोङो दासो मोनबोबाय अपसन बी B.N. हॉक्सन साहाबानो गिबियाव बड' सोदोबखौ बाहायजेनदोंमोन बिथाङा बे बड' सोदोबजों सोरखौ फोरमायनो थांदोंमोन बर' हारि आरो बर' बिमानि रावखौ बर' रावखौ फोरमायनो थांदोंमोन जोबोद इम्पर्टेन्ट बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै 6 नम्बर सोंलुआ जाबाय गाहायनि बबे मोनसेया गोरोन्थि साजायनाय बबे मोनसेया गोरोन्थि मेचिं आरो न फल्स मेचिं आरो बहाय लिरगिरि दङ लिरगिरि आरो आगदाखि दङ लेखानि मुं नायनोसै जोङो ए नाम्बारा जाबाय मा बेस्टलआ मानिदोंमोन डिमासा ग्रामार आरो माब्ला ओंखारदोंमोन 1906 मायथाइयाव स' बेस्टलआ लिरनाया डिमासा ग्रामार खामोन बे जाबाय कारेक्ट अपसन माबा नङा होमबा कारेक्टआनो गोरोन्थि नङा बेयो कारेक्ट बेनिफ्राय नैथिया जाबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेला दि कासारिसखौ लिरदों जों मिथिगौ 1911 मायथाइयाव बे अपसनाबो माने थिगानो बेबो माने कारेक्ट मेचिं आरो C नाम्बारा नायलाय ए ख्रिस्टियान सेन जानांगौ दैया SEN जानांगौ ए ख्रिस्टियान सेना मानिदोंमोन बर' ग्रामार 1959 मायथाइ बेथ' नङा बे मिथिजायाखै ए ख्रिस्टियान सेना बर' ग्रामारखौ लिराखैमोन ए ख्रिस्टियान सेना मानिदोंमोन ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ कसारि लेंगुवेज लिरदोंमोन स' बे जाबाय मा गोरोन्थि अपसन ओमफ्राय D नाम्बारा जाबाय Z.E. एंडरसना मा डिमासा भकेबुलारि लिरदोंमोन 1995 मायथाइयाव स' बेबो कारेक्ट स' जोंनि माखौ सोंदों गाहायनि बबे मोनसेया गोरोन्थि साजायनाय थारमाने इनकारेक्टआ बबे मोनसे स' बाखिफोरा इफोर जाबाय कारेक्ट गोजा स' नै C नाम्बारा जाबाय एन्सारा C नाम्बारा ए ख्रिस्टियान सेना बर' ग्रामारखौ लिराखैमोन बिथाङा मा लिरदोंमोन ग्रामार एन्ड डिक्सनारि अफ दा कसारि लेंगुवेज लिरदोंमोन स' बेनो गोरोन्थि साजायनाय ओंखायनो बेनो जागोन कारेक्ट अपसन दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला खेबसे लाइक होलायदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो जेसे हागौ एसेबां शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं